So लोगोफोर बोरै दं वेलकाम बेक टू द चैनल चिकन क्रिएटर्स यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ आरो दायो राज फुजा सोलिबाय थादों सो आसा खालामो गासैबो मोजाङै मोजां बे राज मेलाखौ रंजा बाजा नायदों सो दिनैहाय आं नोंथांमोननो कलाइगावनि राज फुजाखौ दिन्थिनो थाखाय आखायाव लादों सो नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ जोबजासिम नायलां सो लेट्स गो गेटखौ जोबोर मोजां बनायदो स' गेटआ बेनो नोंथांमोना नायना ला मस्ति बनायदो मस्ति तामाम मजा बनायदो गेटखौ गेटनि सिङाव हाबबाय एन्ट्रि जाबाय गेट के मस्ति बनायदो औवानि गोजा गेटआ डेकोरेशन मोजां जादो मोजां बेसाद नुदो जोङो स' जोंनिया सारा बायनो नागिरदो बन्दन गस्ला मोजां नुदो Ras Mela ni नुथाय स' नोंथांमोननो दिन्थिगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थादो बेयो जोबोर गेदेर मन्दिर स' लुफुंसारदों मोजां नुदों डिजाइनखौ मोनसे अद्भुत सोमोनांथावना गेट नोंथांमोननो दिन्थिगोन नोंथांमोना नायनो हागोन स' बेलाय बेक केमेराजों मोजां दिन्थिनि र' नोंथांमोननो मोनसे भिउ दिन्थिनो नागिरदों दा जाय माने रायख'खनि गेजेरजों हाबलांनाय गेटआ स' बिनि सेर सेर बिथिं सारा गुवार बहुद गुवार हाखरनि सेर सेर मोनसे डिजाइन खालामना होदों स' नोंथांमोननो दिन्थिनो हागोन आङो बे जिं जिं सारा जोबोर मोजां नुदों डिजाइन खालामदों जोबोर मोजां बनायदों नायनानै मोजां नांदों मंगलदैनिख्रुइ जोबोर मोजां जादों मंगलदैयाव बेबायदि डेकोरेशन बा साजायनाय गैया स' नायनानै जोबोर मोजां नांदों हाखरनि सेर सेर बे दैखर नोंथांमोना नुदों बे दैखरनि सेर सेर जोबोर मोजां नुदों गान्दा बनायदो गान्दा मोजां नुदो बनायनायखौ जोंनिया लोगोफ्रा सेलफि लादो बसा
साथाजों जोबोर मोजां डिजाइन खालामदों स' नायनानै जोबोर मोजां मोनदों नायगिरि बिथांमोना जोबोर मोजां मोनगोन बे साथाखौ जोबोर मोजां नुदों दामा मोजां नुदों साथाखौ मोननायबा जालायदो स' मोजां नांदो डिजाइन खालामनायखौ स' ओरै होनांगोन जोबोर मोजां नुदों साता गोनांनिफ्राय बिथिं फैयै बे लाइटखौ मोनफैबाय स' जेसेबां गेदेरबाबो बेरायनानै मेंनाय मोनासै मानोना नुथायफोरा जोबोर मोजां स' बेनिखायनो मेंनाय मोनासै आरो जुदि नुथायफोरा मोजां नङामोनब्ला इमान गिदिर एरिया बोरै गिदिंगोन होननानै सानगौमोन मेंनाय फैगौमोन दा नाथाय बेफोर मेंनाया बहाबा गोमालांबाय आर्टिफिशियेल पाहार बनायदों बेवहाय स' मोजां नांदों बहुद डेक'रेसन खालामदों जुदि बेवहाय एसे लाइट होबावनायबा आरो मोजां नांसिनगौमोन स' बेनि गेजेराव हाजो गेजेराव सोरबा दङ मा होनो बेखौ शिब मोजां नुहुराखैमोन दा नुहुरबाय शिब जिरायनानै दङ आसल कृष्ण लीलाया बेसो सिख्लाफ्रा दुगैनायखौ कृष्णआ बिसोरनि ड्रेसफोरखौ कदम बिफां सायाव दिखांनानै नै बेसो आसल कृष्ण लीला कलाइगावआव फुजा नायनो फैनानै हटेलाव जों साहा लोंबाय आरो दायो न' फारसे थांनोसै स' जानाय लोंनायखौ नोंथांमोना दिन्थिनाय जायासै गाज्रि नामा बे हटेलाव दङ जों बेलाय नोंथांबो दङ जोंनिया आरो बेथिंगालि सासे दङ जाजोब्बाय आरो फिरोज दङ स' दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थां जै बर' हारिनि जै बाय बाय बेनो हटेला Thank you.